खुलुमबाय थानाय गोबाव समनिफ्राय हारिखौ जावगायनायनि थाखाय दाब दाब गामियाव थांनानै खौरांजों लोगोसे हारिखौहाय फोजावबायदों सोनाब बंग'नि बड' मेच टाइम्सनि मावथि हान्जाया। ना जोंहा सोनाब बंग'आ गावनि सोरखार दंजायो, ना जोंनि सोरबा रांखावरिनि मदद होफैयो। थेवब्लाबो जों आफाय उफाय खालामनानै जों हारिनि थाखाय मावगासिनो दं आरो दुखु खस्थ'यै देरिजोंब्लाबो जों मावगासिनो थागोन। खामानिखौ मावनोथ' गोबां दं, जेरै मुसुखा बानायनो, बर'फोरखौ खौसेथिनि थाखाय दाब दाब गामियाव गिदिंबायनो आरो जों बबे गामियाव बेसे दं बिनि गणना खालामनो। बे आखायाव लानाय हाबाफारिखौ मावब्लाथ' मावनो हागोन, बिनि जोंहा गोगोम जिंगा दं। नाथाय दिनै जोंनि दुखुनि बाथ्रा फोरमायनायफोरखौ खोनानानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव खासियाबारिनि श्रीजित बसुमतारी फंबाया 2000 रां जोंनो हरदों। बेखौ जों माब्लाबाबो बावनो हानाय नङा। फंबाय श्रीजित, नोंखौ आइ बर' बिमाया बोर होथों। बिदिनो सोरबाफोर बर' फिसाफोरा जोंखौ हेफाजाब हरनोब्ला जों जोंनि आखायाव लानाय हाबाफारिखौ गोख्रै मावफुंनो हागोन। खुलुमबाय, गोजोन्थों।